जाथायनि सायाव नोजोर होनाय बे थासारिया धर्मनगर साहा त्रिपुरानि सखाइबारिनि हलि क्रस कन्भेन्ट स्कुलाव बे जाथाया जादोंमोन, जाय कैथलिक गिर्जाजों सामलायजानाय मोनसे सोलोंथायारि फसंथानाव। विश्व हिन्दु परिषदनि माखासे खामानि मावग्राफोर आरो माखासे बिमा बिफाफोरा दाबि खालामदोंमोन दि फरायसालियाव सरस्वती फुजा एबा सोलोंथाइनि मोदाइजोखौ मान होनाय हिन्दु फोरबोखौ फरायसालि न'आव फालिनायखौ गनायथि होनांगौ, मानोना गोबां अनजिमानि फरायसाफ्रा हिन्दुजोबमोन। फरायसालिनि थाथाय। फरायसालि खुंथाय फरायसालियाव सरस्वती फुजाखौ खुंनायनि आर'जखौ नेवसिगारदोंमोन। बिसोरो बुजिमोन्दों दि मोनसे कैथलिक गिर्जा एबा इसेल' सुबुं अनजिमा थानाय फसंथानब्लाबो, बे फसंथान महरै बेनि गोलाव समनिफ्रायनो बे खान्थिया केम्पासआव जायखिजाया फोथायथिनि धोरोमारि आसार खान्थिफोरखौ खुंनाय नङा। बिसोरो बुंदों दि बे नेमखान्थिया फरायसालिनि गायसननायनिफ्रायनो सोलिबोगासिनो दं आरो गासैबो धोरोमाव समान महरै बाहायजायो। हेंथायारि जेंनाया नेवसिजानायनि उनाव, बिसोरो एबा हिन्दु विश्व परिषदआ बिथांमोननि सोद्रोमाफोरा फरायसालिनि बायजोआव दिन्थिफुंदोंमोन आरो गावसोरनि दाबिफोरखौ खालामफिनदोंमोन। माखासे बिमा बिफाफ्राबो बिसोरनो हेफाजाब होदोंमोन आरो बिमा बिफाफोरनि मेलायाव बिसोरनि सानैया जिंगासिनाय बांदोंमोन। आयेन आरो बिखान्थिखौ लाखिनायनि थाखाय मावख'गिरिफोरजों पुलिस थिसनजादोंमोन आरो मोनसे सांग्रांथि महरै फरायसालिया सानसेनि थाखाय थाखोफोरखौ बन्द खालामनाय जादोंमोन। माखासे रिपर्टारफोरनि बायदिब्ला, हानजाया फरायसालिखौ खौरांनि थाखाय नारसिननायसै आरो प्रिन्सिपालखौबो नारसिननायसै, जायखिजाया प्रिन्सिपालआ सिगिनाय होननानै फोरमायदोंमोन। गोनां थाखो खालामनायफोर। रिपर्टारफ्रा बुङाखै दि फरायसालिखौ फुजिनो गनायथि होनो थाखाय नारसिननाय जादोंमोन, बबेखानि हिन्दु आसार खान्थिफोरखौ गनायथि होनो थाखाय दाबि खालामनाय जादोंमोनब्लाबो जायखिया फरायसालिया खान्थिनि सायाव बिथा खालामनानै नेवसिदोंमोन। नांलायनाय केम्पासआव मोनसे धोरोमारि फालिथायनि गनायथिनि सोमोन्दोमोन। गामिनि फरायसाफोरखौ फरायसालिनि फोथाराव माबा मोनसे फुजिनो नारसिननायनि बागै बे नङामोन। मावख'आरिफ्रा बांनायखौ होबथानो थाखाय एबा दावरावखौ होबथानो थाखाय गोजोन लाखिनो थाखाय आगान होफैदोंमोन। फरायसालिनि सिङाव सरस्वती फुजाखौ गनायथि होआखैमोन। खुंथाया फरायसालिनि फोथाराव हिन्दुफोरखौ खुंनायनि दाबिखौ नेवसिगारदोंमोन, मानोना बै समनिफ्रायनो बे मुंख'बोनाय हुदाफोरखौ आरो बेबायदिखौ केम्पासआव जायखिजाया फोथायथिनि जेबो धोरोमारि आसार खान्थिफोर खुंनाय जाया। बे गासैबो धोरोमफोरावनो बाहायजायो। थिरांथा लानायनि उनाव, विश्व हिन्दु परिषदआ एबा बिथांमोननि सोद्रोमाफ्रा माखासे बिमा बिफाफ्रा फरायसालिनि बायजोआव हेंथा दिन्थिदोंमोन एबा दावराव खालामदोंमोन, गनायथिनि थाखाय नारसिनदोंमोन आरो बिसोर डिमान्ड खालामदोंमोन। फरायसालिनि रैखाथि जाहोनफोरनि थाखाय फरायसालिया बन्द खालामदोंमोन आरो सान्थि आरो बिखान्थिखौ लाखिनायनि थाखाय पुलिसआ लाबोजादोंमोन। बाथ्रा दान्थेलायनाय आरो फिथाइ मावख'गिरिफोरनि हेंथा आरो सावरायनायनि उनाव, फरायसालिखौ पुलिस आरो जायगायारि मावख'गिरिफोर, अदेबानि कैथलिक लिडारफोरनि गेजेराव रायलायनायनि गेजेरजों थासारिखौ दिदोम खालामनाय लाबोफिनदोंमोन। फरायसालिया फिन थि खालामफिनदों दि बिसोरनि खान्थिया सोलाय-सोल' जाना दं। धोरोमारि फुजिनाय फालिथायफोरखौ फरायसालियाव गनायथि होनाय जाया। जोबथा फिथाया बेनोदि हलि क्रस कैथलिक गिर्जा एबा कैथलिक कन्भेन्टआव फरायसालिनि सिङाव सरस्वती फुजाखौ गनायथि होजायाखै। फरायसालिया गावनि खान्थिखौ लाखिदोंमोन आरो मावख'गिरिफोरा गोजोन मोनफिननायनि उनाव बे गासै क्लासफोरखौ जागायफिनदोंमोन। अननाय लोगोफोर, आं नोंथांमोननो माखासे जे खृष्टानफोरनि गिर्जा एबा माखासे माइनरिटि बे स्कुलफ्राव जों माबायदि संबिजिरनि सोमोन्दै नोंथांमोना मिथिना लानाया साफ्रोमबो गोनां। आरो जों गोबां मानसिफ्रा जानो हागौ संबिजिराव माबायदि आर्टिकेल एबा माबायदि दफायाव लिरनाय दं, बेखौ जों साफ्रोमबो प्रिन्सिपाल एबा मावख'गिरिफ्रा बेखौ मिथिना लानाया गाहाम। इसेल' समाव अनजिमा थानाय फरायसालिफोर एबा खृष्टान मोनथाय आरो रैखाथि थानाय मानसिफ्रा जों बेखौ मिथिना लानि। फै अनजायगाफोर, माइनरिटि फरायसालिया मा खालामनो हायो बेनि दफाखौ नोंथांमोना मिथिना ला। अनजायगाफोर, जेरै आर्टिकेल 30 बे दफाखौ जोङो मिथिना लानो गोनांथार। बेजों लोगोसे आरोबाव गावसोरनि सायख'नाय सोलोंथाइ फसंथानफोरखौ गायसननो आरो सामलायनो मोन्थाय, फुल अट'नमि इन मेनेजमेन्ट
discipline and internal rules. सामलायथाय खान्थि आरो सिङारि नेमफोराव आबुं गावखुंथाया जादों आर्टिकेल 25 एबा दफा 25 गोसोआरि आरो धोरोमनि उदांस्रिनि थाखाय अनदाइगाफोर राइट टू फ्रीडम ऑफ कन्सियेंस एंड रिलीजियन बेनिखायनो अनदाइगाफोर आरोबाव जों मिथिना लाबोनि गावसोरनि धोरोमारि बेसेनफोरखौ उनसंनो हायो एबा धोरोमारि महरै उदां थानो हायो जाय आर्टिकेल 26 एबा दफा 26 अनदाइगाफोर आरोबाव जों मिथिनो लाबोनि जेरै गावसोरनि फसंथाननि धोरोमारि आयदाफोरखौ सामलायनो मोन्थाय राइट टू मेनेज रिलिजियस एफेयार्स अफ देयर इंस्टीट्यूशन आर्टिकेल 19 18 ब्रेकेट 1 आरो 18 ब्रेकेट G अनदाइगाफोर आरोबाव जों मिथिनो लाबोनि सोलोंथाइ फसंथानफोरखौ सालायनायजों लोगोसे जायखिजाया जिउ राहाखौ सोलिनायनि मोन्थाय गुबुनफोरा माइनरिटी फरायसालिफोरखौ मा खालामनो नारसिननो हाया बबे दफाजों अनदाइगाफोर जों बिनि दफायानो जादों दफा 25 आरो 30 दफाजों रैखाथि होजानाय धोरोमारि फुजिनाय एबा गुबुन धोरोमनि फोरबोफोरखौ नारसिननो हाया संबिजिराव बेफोर गासैखौ जों मिथिना लानाया गाहाम अनदाइगाफोर आरोबाव जोङो मिथिना लाबोनि जे प्रोटेक्टेड बाय आर्टिकेल 25 आरो 30 जोंनि थाखाय मोनसे प्रोटेक्टेड खुंथाय एबा थिरांथा खालामनायाव हेंथा होनो हाया दफा 30 जों रैखाथिजों होजानाय आरो आर्टिकेल 30 फरायसाफोर एबा मावख'गिरिफोरखौ जायखिजाया धोरोमारि मावखिन्थियाव बाहागो लानो नारसिननो हाया दफा 25 जों रैखाथि होजानाय गोसोआरि उदांस्रि जों बे दफाफोरखौ लानानै जोङो आवगायलांनो हायो नारसिननाय सिगिनाय एबा सिगिनायखौ बाहायनो हाया आयेनारि उदांस्रि आरो गामिनि उदांस्रिखौ सोफायो दफा 21 दफा 22 अनदाइगाफोर जों बेनिखायनो बे गासैबो संबिजिराव लिरनाय एबा कन्स्टिटिउसनाव लिरनायफोरखौ लानानै जोङो मिथिना थानाय गोबांथार बेनिखायनो नोंथांमोना दिनै बे जाय कनभेन्टआव जानाय जाथायफोरनि सोमोन्दै नोंथांमोना मिथिबाय आरो बेनि सोमोन्दै नोंथांमोना जोङो उनाव लासै मिथिबावनांगोन गोजोन्थों